साहायाव सोरबाखि ओरैबायदि संख्रि होयो आरो जिबनाव बेफोरबायदि साहा मोनलोंफेराखैमोनलै आङो लोंनो हालां। साहाखौनो लोंनो हायासै बियो। बे साला थाराया मानो एथ'ग्राब संख्रि बुरजा होनांगौ साहायाव? सोरबाखि बेफोरबायदि एथ'ग्राब संख्रि होयो आरो। र' ओरैबायदि रागा जोंदों आं दिनै बेखौ थाव सोबाना होगोन आं खेबसे। लासिं सिङै साला आंनिया लोगोआ साला साहाखौ लोंनोनो हायासै। दे होमबा राहुल थांसै। थांसै दे गोबावबो जाबाय। दे होमबा खैनाफोर थांसै। दे होमबा गेदेरफोर। तारा ओइ तारा अबाव थांखौ? बिथिंजाय फैलाय। आयौ माथो गेदेरफोरा साहाखौनो इसेबो लोङासै। लोंनो बोरै लोंनो हानो? ओरैबायदि संख्रि होदो नोंनि फिसाजोआ बापरे बाप। आं बुंखादोंआनो संख्रि होनाङा होननानै। संख्रिसो होबावदोंलै गोबाब। नों साखिनायनाय। आयौ मानो संख्रि होनांगौ बियो? होदों ओरैबायदि होदों माने सालाय थनथ्र'लांजोबदों आंनिया। साला मा बायसिलै बियो? इसे संख्रि होबाबो लोंनो हायोलै। ओरैबायदि संख्रि बुरजा होदों बा मानि थाखाय लासिं सिं खालामनो थाखायसो होदों नामा बिलाय? माया आफा आंखौ लिंहरदोंमोन? राहुल नों थाराखौ मानो सोबादों? आं बुंखादोंमोन ना साहायाव संख्रि होनाङा होननानै। मानो होनाय संख्रिखौ? मानो? होदों ओरैबायदि होदों सालाय थनथ्र'जोबदों आंनिया। माने मा तारा? आंनि सनमान जाहोनो नागिरदों नामा नोङो? संख्रिखौनो होआखै आं आफा। बोरै गोबाब जाखो? नुदोंना नोंसाजोआ? थगायबावो साहाखौ लोंनाय नायनाय। गोबाबबो जादों ओरैबायदि गोबाब जादों बा फेलौ सेलौ थैजोबगोनलै। मा होनो बेफोरबायदि? आंनि लोगोआ आंखौ बेसे गाज्रि मोनदों। साहाखौनो थोबसेबो लोंनो हायासै। खुगायावल' होदोंमोन। सोर बेफोरबायदि खालामनो होनाय नोंखौ? नोंनि गोसोआ मानो एथ'ग्राब गाज्रि तारा? मानो नों बेफोरबायदि जालांखौ? ओइ आब' नों मानो जोंहानि मान सनमान थांजोबहोनो नागिरदों हा? तारा नों मानो एथ'ग्राब संख्रि गोबाबै होनांगौ साहायाव? आफाया बुंखादोंमोन माथो संख्रिखौनो होनाङा होननानै। नों मानो होनांगौ? आयै आं होआखै, संख्रिखौनो होखायाखै। बोरै गोबाब जानो मोनखो? आरे मा गोथाङै थगायलै नोंलाय? मा बायदि गथ'? संख्रि होआखै नोङो? संख्रि होआखैबा ओरैनो गोबाब जायो नामा? ओइ बिमा लोंनाय नायाखै मानो नोङो? लोंनाय नायाखै मानो? आं मोनथियालै आयै। आफालाय आं मोनथिया बोरै गोबाब जाखो। आं सिनिल'सो होदोंमोन। इसेबां संख्रिखौनो होखायाखै। तारमाने कि नोङो आंखौसो बुंनो नागिरबाय आरो ना? जेनेबा आङो होखुमादों बेफोरबायदि बुंनो सानदों आरो ना नों आंखौ? मा बायसि नोङो? आङो न'आवनो हाबाखै, इसिङावनो हाबाखै। आयै नोंथ' नुखादों आफा, नोंथ' नुखादों आं इसिङावनो हाबाखै। आं आंनि रुमावनो उन्दुबाय दंमोन। आंखौसो दाय हमनो सानबाय आरो ना नोङो? नोंखौ जेबोखौनो सानाखै आङो। नाथाय आं संख्रिखौनो होआखैमोन। बोरै एथ'ग्राब गोबाब जाखो? मानो एथ'ग्राब गोबाब जाखो साहाया? आंथ' थोबसेबो संख्रिखौनो होआखैमोन आफा। नंमारगौबो साहाया जोबोद गोबाब जामारदों। होबा होनानै बेफोरबायदि बुंबावदों ना नोङो? थै मान सनमान जाहोगोलै नोङो मानसिनि। खम गाज्रि मोनदों दा आंनि लोगोआ। दे गोरोन्थियावनो होफ्लांबाय। जेबो नंला दे। गोरोन्थियालाय बयनियाबो जाखायो मालाबा। ओइ थेवब्लाबो बेफोरबायदि गोरोन्थि जायालै रावनियाबो। होदो एसे हो। मा बिलाय ओरैबायदि गोबाब बापरे बाप। नाथाय आङो होनाय गोसोआवनो गैया आफा। आं होखायाखै। टारगेटआ आंनिथिंजायल' बिनि आफा। आंखौल' दाय हमनाय मिन्थिगौ ना? थै मान सनमान थांजोबहोगोनलै नोङो आफानिखौसो। तारा नोङो संख्रिखौ होदों एसे होबानोथ' जायोमोन ना? आङो होखायाखैनोबा आयै। संख्रिखौनो होखायाखै। मानो बुजिया? होमबालाय मानोथ' एथ'ग्राब गोबाब जाखो? लाबोनाय आं साखिनायनि। नंमारगौबो ओरैबायदि गोबाब जामारदों साहाया। बिदि संख्रि होमारनाय आरो नोङो तारा। थै नंमारगौबो। दा बे गेदेरफ्रा मा सानखोबा? एबारनिफ्राय नोंखौ फुदुंनो होला आङो। आयै नोंबो फोथायाखै आरो आंखौ? फोथायनाय मानि दा साहायानो एथ'ग्राब गोबाब जादों। नोंसो फुदुंनो साहाखौ। आंथ' फुदुङाखैना। दा नोङो होआखैबा सोर होबावगोन दे आइ? नोंनो होफ्लांदों खोमा दे। गायदे। बिखाया ओरैबायदि दुब मोनगासिनो। बिसोरथ' सफैथारसिगोन। हामाखौथ' मा दुब मोनलाबायदों? नोंनिनो बयफ्रेन्ड। सानफ्रोमबो बेजोंनो रायज्लायबाय थायो हर सान। आरो बेखौनो आरो माबा बिखा दुब मोनलायो नामा? माने रियेलावथ' रायज्लायफेराखैना, बेनिखायनो बिराद लाजिनाय मोनदों आङो। ओरैनोबा मिनिसोर आंखौ जेबोखौनो माबायामोन, लाजियामोन नोङो। दा बे मोन्थायखौ लाजिदों आरो खोबसो माखौबा। नङा आं बुंदोंना बांद्राय हेन्डसाम मानसिफोरखौ लाजियो होननानै। मिनिसोरांनिफ्राय बिराद हेन्डसामसिनना, बेनिखायनो लाजिदों आं।
नोम्फागोन नोङो दिनै खिन्थु गुमैनिफ्राय जाखावखानांगोन दे दे मा जायै जानो हागोन दे ओरैनोबाबो जोंफोरखौ बियो हटेलाव लांखागोन मा जायै जाबानो जाबाय चिकेन पक'रा जायोना चिकेन चावमिन जायो नामा चिकेन रल जायो नामा जाबाय थाबानो जाबाय ओरैनोबाबो मालाय थाखा गोनां मानसि ओंखाम जाना फैरायाखैलै आं मिथिगौना दिनै जानांगौ होननानैनो नंगौ दहायनो सफैनाय नामा नोंसोरो आयौ माइसि हेन्डसाम आयौ थारैनो बे सेंग्राया आंनि बयफ्रेन्डमोन आयौ पुरा 100% खाफाल गोनां आङो आयौ एसेबां हेन्डसाम सेंग्राखौ मोनमारबाय आङो एसे बावबाय अ नंगौ ओमफ्राय ओरैनो मोजांबा खौरांफोरा औ मोजांथ' दे नोंनियालाय दङ दे आंबो मोजाङैनो ओमफ्राय मायबाफोर नांगौबालाय बायनो हागोन दे बै ससेखिनियाव दङ माथो दख'ना लंपेन्ट मा नांगौ मा गायदिनिथिंजायसो नायै नायै रायज्लायबाय दंमोन थालाय माबाफोर बायगोनबा आया आंखौसो बुंखोना ना अम्बिकिखौसो बुंखौ माथो आंनिथिंसो सिदा सिदा नायै रायज्लायबाय दङ बे गुमियालाय नांलाया दां बायनो हागोन दे मायबाफोर बायनोबा थ' होमबा अम्बिकि बैथिंजाय थांनि सिगांथिंजाय थ' होमबालाय मा होनो गुमै नोंसोर थां सानैबो बेयाव थाथ'नो दे आङो मा गुमै नों आंखौ मानो गुमै होनना बुंदों अम्बिकि माबा मोनथाय गुमै आं अम्बिकि नङा आं गायदेसो अम्बिकिया नैबेसो आंनि लोगोआसो मा होनदों बेफोरखौ अम्बिकिया नोंसो माथो आं नोंखौसो मोजां मोनो नोंसो अम्बिकि मोनथाय नों बेफोरखौ मा बुंदों अम्बिकिया आंसो नोंनि गार्लफ्रेन्ड आंसो नोंसो अम्बिकि नाथाय आंथ' नैबे गायदेखौसो अम्बिकि होननानै रायज्लायबाय दङमोन नोंसोरनो अम्बिकिया नोंसोर फाल्तु खालामदों आंखौ आं नोंखौसो गोसोथोयो नोंखौसो मोजां मोनो आङो मोनथाय आंसो अम्बिकिया नों माथोखौ बुजि मोनाखै नामा माथोआ एखेबा मा जानो नाथाय आंथ' नोंखौ मोजां मोनाना आङो नै बेखौसो होनना रायज्लायबाय दङमोन आं बेखौसो फसायदोंमोन आयौ आंथ' नोंखौ मोजां मोनाना दा गुमै आं नोंखौ गुमैसो सानो नोंना होमबा बै फार्स्टखालि लोगो मोननायावनो गोरोन्थि जादों दे नोङो आंखौसो अम्बिकि सानबाय दङमोन खोमा नङा नाम्बारखौ नोंनो बिदोंमोन न' लोगोनो बिनो होदोंमोन आंनि लोगोआथ' नोंखौनो होनना खिन्थादोंमोन नों लाजिनानै उनखिन जाना थानायालाय आं सोंखादों बे गोजौआ ना गाहाया होननानै बियो लोगोआनो बुंखादों गोजौआ होननानै नङा मोनथाय आंसो बिदोंमोन नाम्बारखौ नोंनि लोगोआ थगायदों बेयो साला आंसो बिखादोंमोन नोंनि नाम्बारखौ आं नोंखौ फसायदोंमोन बे गायदेया बियाखैमोनथ' नोंनि लोगोआ थगायदों बे साला गालाया आंखौ थगायदोंमोन गाला नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखौ दानियाबा मा जाबावगोन नंमारगौ आंनि लोगोआनो थगायमारदों बियो दा मा जागोन आं नोंखौ साननासो बेसेबा रायज्लायोमोन अम्बिकिजों आं नोंखौसो बेसेबा मोजां मोनोलै गायदे नाथाय आंखौ मोजां मोना मा जानो गुमै गोरोन्थिया नोंनिबो नङा देनाय नोंनि लोगो गालाना मा बिनियासो गोरोन्थि बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना बियो बेफोरबायदि बोरमा थगायनाय होनाङामोन दा थेवब्लाबो नों आंखौ मोजां मोना मा जाबावनो गुमै दा नोंखौ अम्बिकियासो मोजां मोनोना आंथ' नोंखौ मोजां मोना नाथाय आंदि नोंखौ बेसे मोजां मोनो दे दाबो जेबो नङा दे मोनथाय नों आंखौनो ला जों सानैयासो रायज्लायबाय थायोमोन बे गायदेया रायज्लाया मिथिगौ ना दाबो जेबो नङा दे नों आंखौनो ला नाथाय आंनो नोंखौ नाङा सरि आं नोंखौ फसाया अम्बिकि आं नोंनि लोगो बै गायदेखौसो फसायो आङो गायदेखौ साननासो रायज्लायबाय थायोमोन नोंजों बिदि बुंबा जागोन नामा नों बेसेदि आंखौ सिमां नुहुरदों नों माथो आंखौ लाङोनो थाबैनो हाबा खालामोनो बेफोरबायदि खालामनाङा आंखौ बेफोरबायदि धोखा होनाङा मिथिगौ ना मा धोखा आंथ' नोंखौ होनना मिथियाना आं बै सासेखौ होननासो रायज्लायबाय दंमोन गायदेखौ होननासो नोंजों बेयाव आंहा जेबो गोरोन्थि गैया बे लोगोआनो थगायदों आंनिया सरि दे आं नोंखौ मोजां मोननो हाया आं नोंखौ फसायनायानो थाङा बेफोरबायदि खालामनाङा गायदे नोंनि लोगोखौ बुजाय आंनो नोंखौसो नांगौ गायदे आइ लाभ इउ गायदे आं नोंखौसो मोजां मोनो
नाथाय आंदि नोंखौ मोजां मोनाना गुमै मानो बुजिया अम्बिकायासो नोंखौ मोजां मोनो अन्नानै ला अम्बिकाखौ जेबो नङा दे अम्बिकाया जोबोद मोजां नोंखौ जोबोद अनगोन अम्बिकाया आंथ' बारा अननोबो रोंनाय नङा आरो आङो मानसिया एसे बादुलिबो बादुलिबाबो जेबो नङा जोंहा रुवाथि दंखायो रुवाथि माने नोंनो आंखौ नांमारा आरोना बै साननैसो गोदै गोदै रायज्लायनाया मा ओरैनोसोमोन माने अरे आं बुंखाबाय माथो आं गायदेखौ साननासो नोंजों रायज्लायबाय थादोंमोन होननानै आं नोंखौ एसेबो फसायनायानो थाङाबा आं नोंखौ बोरै हाबा लानो हानो नोंखौ बोरै मोजां मोननो हानो आंनो नोंखौ नाङा आंनो नोंनि लोगो गायदेखौसो नांगौ गायदे आइ लाभ इउ नों आंखौ मोजां मोनबाबो मोनाबाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो गुमै नोंबो एसे बुजियो मानसिया बेसेरि अम्बिकायानो बेसे गाबखौ नों गोसोथोदो बेखौनो जेबो नङा दे बिराद मावथि बियो गियानिथार हायथु जाखो मा जाखो थेवब्लाबोथ' बिनि गोसोआ मोजां ना गुमै हायथुखायनो नोङो आंखौ लाया होनदों न' हायथुआनो जा गोजौआनो जा आंनो नोंखौ नांखाया आं नोंखौ फसायालै गाला नोङो आंखौ मानो बेफोरबायदि थगायखो सानै मानसिनि गोसो सिफायबाय नोङो नोंनि थाखायनो नोंखौ नागारा आङो गाला दिनै खानाया जब्द जागोनलै जोंहा सारा दाउ खावना लाबोदों आगो माजे दाउजोबावसो दैबाय दङमोन खोमा जि मेजेम जि मोदोम 1 किल'निबो बारगोन खमसे खम 2 किल' जाहां जागोन मोखाङाव लाग्रा नों सोरनि दाउ लाबोदों सिथा जायनियानो जाया मानो जिखि जाया दिनै जानो मोनगोनथ' खानाया जब्द जागोन ना बेदर मोनजायैया बेसेदि गोबाव जाखो एकदम मार जानो लुबैथारबायलै आङो हाथारला बिनिखायनो खावना लाबोबाय आङो गुमारि नो एवहैदो मानो लाबोनांगौ नोंलाय खावनानै सिरथा गुमारि आइ गैयियावनो एवना दोनदो एवा आङो पाप नांगोन बिदि मालायनि दाउखौ खावनानै सोरबाखि जानो मोनो नामा हामगौ खावनो मस्थ' जेनेबा गियानि दिन्थिफैदों बेयाव जाबा जायाबा थालै हारसिंनो एवना जागोन रखरा थां एवना जायो थां जाया माथो आङो खावना लाबोनाय दाउफोरखौ आंहासो अबावबा पाप नांगोन नङा नों मानो दाउ खावना लाबोनांगौ दि हामगौ आरो बेफोरबायदि दाउ खावनो जायबा गोमाजादों जायबा खावजादों खम दुखु मोनदों बे गोमानायनि मालायबा फानगौमोन खोमा दैनो होगौमोन खोमा फैसा मोनगौमोन मालाय फानबा नोंलाय मालायनि बुस्थुखौल मानो बेफोरबायदि खावना लाबोनांगौ दे लाबोनाङा ना आरो बायसेन्स नोंखौ जुदि नुनाय मोनबा मा जागौमोन दे नोंखौलाय माथो मोसौ बुनाय होगौमोन हा आं बेफोरखौ गियालै आरो आंखौ रावबो हमना मोनखाया हगार दाउखौ हगारना हो बिदि जानला मानला खावना लाबोनाङा मिथिगौ ना मालाबा जुदि मोनथिनांगौबा जोंहासो बेसेबा अपमान जागोन नोङो आइ आफानि गन्थं हास'नो नायदों हा बादोलै आफायालाय अबावथ' मोजां मानसिलै गनसा मोजां मानसि बे आफायालाय माथो आगोल सिखावसोमोन आफाया सिखाव जाबानो नोंबो सिखाव जानांगौ नामा आरो आफाया आगोलसो खावोमोन दाथ' खावलाना खावोमोनथ' आफाया खावबानो नोंबो खावनांगौ नामा हगार होनदोंना मोखाङाव लादा ओइ गुमारि दानो जोगासिनो जोनानै बिरफागोन मोनथिबाय बरा बखिबाय दङ जायाबा था आंहानो हारसिं बुथारनोसै गोदानोसै एवनोसै मोजांसो रावबो जायाबा आंहा हारसिंनो मोनजागोन गाबोन लागै जागोन आंहा हगार गोदानोसै आंहा आयु माबायसि नोङो हगार मारा नोङो दाउखौ आइनो लागायना होगोन र' आङो बिसोरखौबो गिबाय गियां रावखौबो भगबान दानियाबा मा जाबावनांगौ दे बे मोखाङाव लाग्राया मानो एथ'ग्राब गाज्रि जानांगौ मानसिया सिख्ला धुमखि होनाय मानसिफोरखौ धुमखि होनाय आरो नै सिखावबावसो र' आइनो लागायना होगोन आङो गन्थंसो हास' होजोबगोनलै बियो मालादि मोजां जागोन बे सासे मानसिया असय्य जाद्रायबायलै नै हगारनो होआबाबो हगारासै बुथारनोसो थांबाय जायालै आङो सिखाव खावना लाबोनाय बुस्थु जाया आङो आंनि गोसोआ एथ'ग्राबबो गाज्रि नङालै एथ'ग्राब मोजां हौवा मोनसिगोन होननानै नाथाय आंखौ बियो मोजांखौनो मोना गायदेखौसो मोजां मोनो होनबा आंहा रावबो गैजा रोङा बिमाबो गैया बिफाबो गैया बिथिंजाय मोनथाय आंखौ ओरैबायदि टेनसन होबाय ओरैबायदि दुखु होबाय आं दा मा खालामबावनो आं थैनोसो लुबैबाय अम्बिके नों मानो खारबोनाय आं बेसेदि गिदोंमोन गायदे आं जोबोद दुखु मोनदों मोनथाया नोंखौसो मोजां मोनो आंखौ मोजां मोनो आं सानदोंमोन आंखौसो मोजां मोनो आंखौ हाबा खालामसिगोन होननानै नाथाय नोंखौसो मोजां मोनो बियो
अम्बिके बै बिनि लोगो मा बुंखौ गालाना मा बुंखौ बिनिसो गोरोन्थिया दा बे लोगो आंखौ होनना दिन्थिबायनो बिनिबो गोरोन्थि गैया थेवब्लाबोथ' गायदे आंखौथ' लानो हायोमोन ना आंलाय मा गाज्रि एसेबांथ' साइस नङाना आङो बुंनो थाङोबा आंखौसो नोंनिसाय समायनासिन नुयो एसे हाइथु देनाय आङो थेवब्लाबो औ नों आंनिख्रुइ समायनासिन थर' दा मानोबा नोंखौ फसायासै गायदे नोंथ' मोजांसो मोनदों खोमा न' नोंखौ फसायनायखाय नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंखो अम्बिके आंलाय मानो मोजां मोनो आं नोंखौसो लाथो होननानै बुंनायालाय नों खोनाखादों सेंग्राफोरा मालाय नोंखौसो फसायो गायदे आंखौ फसाया नोंखौबो फसायग्रा दङलै अम्बिके रावबो फसायालै आंखौ मिनि सोराङाबो आरो बे मोनथायाबो आंखौ बासिना थांबाय नोंखौसो फसायो मालाय बयबो नोंखौसो अन्नानै गायदे गाज्रि मोनाबा बेनिफ्राय थां आंखौ सानसे मथे गाबनो हो दे होमबालाय आं थांसै दायो ओंखाम जानो थांदो जोंहानियाव आङो बेदर लाबोनो होदोंमोन नोंखौ थांगोन होननानै आं जाया नोंनो जाहैथां गायदे आंनि भागोखौबो नोंनो जादो आं जाया आंनि बेसे दुखु नों मिथिखागौ माथो दुखु होनना मोनथिनायावबो मा जासिलाबायो नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ नोङो मोनथाय नोंखौ लानानै बेसे सिमां सुजुदोंमोन आङो नों साला गायदेखौसो फसायदों आरोना खालि गायदे बेसेथ' साइसलै बे गायदेया आंसो साइससिन बिनि माथोआबो माबायदि ला बेफोरबायदिसो हांसो बायदिसो थेवब्लाबो सेंग्राफोरा बेखौसो फसायो आरोना आं सैला बे गायदेखौ इसेबो सैला आङो नोंनि थाखायनो बा नोंखौसो आइ लाभ इउ होनना बुंबावलै आंनि सिगाङावनो मोनथाया गायदे नोंखौसो मानो बारा गाज्रि दोनखाबाय आङो साला आंहा दा मा जाबावगोन आं थैनायानो साबसिन जागोनलै इसोर आंखौ लांदो आंखौ आइनि खाथियाव लांदो नोङो आइजों लांदो बे दुनियाव आङो थांना थाना लाब गैला आंखौ रावबो मोजां मोना बे गायदेयाबो गोसो सिङाव बेसेदि मोजां मोनदों गावखौ फसायनायखाय बेसेबा मोजां मोनदोंथ' बियो खम खुसि मोनाखै बे गोसो सिं सिं बिराद खुसि आरो दा बियो मोसाबायसो दङ गोसो सिं सिं मिसाखौनो आंनि सिगाङाव बेफोरबायदि दुखु दिन्थिफ्लादों